बे समाव आफादगिरि जागोन। औ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। जों मैयानिफ्राय जोंनि पर्बतजरा डिस्ट्रिक्ट ब्रह्म धर्मनि जेनेखि खुंगा 119टी से आरो आइजो आफादनि बेसेबां 14 14टी आरो ब्रह्म धर्म आइजो आफादना मा होनोमोन 9टी आरो पर्बतजरा प्रसाद संसदना 14टी 14 जाहैबाय। दा बे जोंना खुङै खुङै दिनैहाय नैथि दिनाव फैबाय। थारमाने मैया 14 थारिखनिफ्राय जाजेनदों, ओमफ्राय दिनैहाय 15 थारिखआव दा 12टानि उनाव अपेन सेसनबो जागोन। दा बेनि आगोल जोङो जयग होदों। बे जयगआ जोंना अखन्द जयग जागोन दिनैहाय। आरो दिनैहाय सोरबा सोरबा दिक्षा लायोबा जोंनि जयगनि दारै बे दिक्षाखौबो होनाय जागोन। बेनि उनाव जों जयगनि उनाव जोंनि हाबाफारि हिसाबै जोङो आफादनि मोनथाम आफादनिबो पर्बतजरा जिल्लानि आरो आइजो आफादनि आरो प्रसाद संसदनि मोनथाम आफादनि आरो जोंनि मोनब्रै आन्सलिकनि गासै 7टा फिरफिलाखौ जों उरायहोबाय। उरायखांनायनि उनाव बेनि उनावनो जों लोगो लोगोनो गुरुदेबनि मुसुखायाव मान बावबाय गुरुदेबखौ गोसोखांनानै। आरो बिनि उनाव जोङो जोंनि जेनाखि ब्रह्म धर्मनि नामाव ब्रह्म धर्मनि खामानि मावनानै जायनाखि रुंसारि जाबाय, गावनि जिउखौ बावलांबाय, बिसोरखौ गोसोखांनानैबो जोङो मोनसे मान बावनाय हाबाफारि लानानै मानखौबो बावखांजोब्बाय। दा जोङो ब्रह्म धर्म होनोबा फिरफिला होनोबा जोङो ब्रह्म धर्मनि फिरफिलायाव जोंना गासिबो ज' जानांगौ हिसाबै साननि मुसुखा दङ। सानाव गेजेराव ओम होननाय दङ। बेनि गेजेराव जेनाखि बिन्दु चन्द्र बिन्दु दङ बेबो दङ। बिसोरो मोनफा मोनफा ओंथि दङ। दा बेखौ ओंथिखौ आं दहाय बुंखादों। बे मा ओंथि दं। हानि सायाव जोंनो खुन्थिया गायो, हायानो आसोल। हानि सायावनो जों गासिबो जिब जुनार जत्थ दं फाख्रिति पुरुष गासिबो बावनो थांनानै थायो। बेनि सायावनो आबाद मावनानै बा जिखुनु खामानि मावनानै बयबो थांनानै थायो। आरो बेयावनो जोनोम जायो, बेयावनो जोनोम, बेयावनो स्थिति, बेयावनो लय, बेयावनो जोनोम, बेयावनो जों थांनानै थायो। आरो जोनोम जानाय नङा थांनानै थानानै बेयावनो जोङो गोमोरलांफिनो। ओंखायनो हाखौनो जोङो गुरु दायित्व होननानै सानो। बेनि उनाव जों खुन्थिया गायो। बे खुन्थियाया जोंनि ब्रह्म धर्मनि थाखाय मोनसे दिदोम खुन्थिया। बे खुन्थियानि सायावनो जोङो फिरफिलाखौ उरायहोयो। बे खुन्थियानि सायाव जोङो आरो दुरुंजों जोंनि फिरफिलाखौ खाजाबो। बे दुरुंनि फिरफिलाया जाहैबाय जोंनि ब्रह्म धर्मनि गासिबो समाजनि मानसि बा धोरोमनि मानसिखौ बे दुरुंजों जयै खाजोबनानै इउनिटियाव लाबोनाय। आरो जोंनि बेनि थाखायनो जाहाथे उन्नति, इउनिटि आरो डेभेलपमेन्टआ जाहाथे जायो, बर'आ जाहाथे बे मुलुगाव गोसारो आरो नामदांखा जायो, बेनि थाखायनो जोङो बर'नि साबसिनिलिटि बा जोंनि थांनानै थानायनि जेनाखि गुरुदेबनि जेनाखि 14टा बोसोन, गुरुदेब फोरोंलांनाय जेनाखि पान्डुलिपि, बे नियम खानुनजोंनो सोलिनानै जोङो बर' समाजखौ मोजाङै मोजां फेहेरलांनो फोसाबलांनो हागोन होननानै जों आसा खालायो। बे फिरफिलानि गेजेराव ओम सोदोबाथ' जोंना ब्रह्मा बिष्णु महेश्वर दहायनो होनबाय आङो सृष्टि स्थिति लय आरो ओमफ्राय सत्य रजतम बे मोनथाम जेनाखि तत्व बेयावनो माबानानै हाबनानै थादों। आरो बेफोरो गासिबो जोंनि मेरुन जेनाखि जि, बे मेरुन मै रंनि जेनाखि फिरफिलानि जि, बे जिनि अर्थआनो जाहैबाय जोङो बेहाय बयबो गासिबो टेक स्केयार खालामनांगौ। थारमाने जोङो गासिबो गावखौनो गाव धोरोमनि नामाव दान होनांगौ बा धोरोमनि नामाव गावखौनो गाव बावसोमनांगौ। बा जोंनि समाजनि नामाव बयखौबो बावसोमनांगौ। समाजनि मोजां खामानि मावनायाव बावसोमनांगौ। थगायसुला जानो नाङा, फेग्रा मुवा जानायखौ बाद होनांगौ, बा समाजनि मोजां खामानि मावनायाव आसार खान्थिखौ जों गासिबो गुरुदेबनि बोसोन हिसाबै फालिलांनांगौ। बे हिसाबैनो जोङो बेफोर टेगखौ स्वीकार खालायनानै जों खामानि मावनांगौ हिसाबै जोंनि बे गोमो बा माबा मेरुन बा मै रंखौ जों बे हिसाबै जोंनि तत्वआव बियो दङ आरोखि। बेखौनो जों बाहायो। दा दिनैहाय जोंनि ब्रह्म धर्मआ गोसारनिफ्राय गोसारदों। दस्रा हारि माहारि बा दस्रा जाथिफ्राबो जोंनि ब्रह्म धर्मखौ जायगा जायगा बजबनानै लाबाय। ब्रह्म धर्मआ जोङो मेइनलि गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ लाबोनाय
बेहाय रावनिबो अबदान गैया बे मात्र गुरुदेव कालिचरण ब्रह्मनिल' गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आगोल खुनु ब्रह्म धर्म होननाय जेरावबो गैया आरो दाबो गैया जोंनि जायनाखि 6टा बिजाब दखान बिजाब दं बे दखान बिजाबाव खुनु जायगायावनो ब्रह्म धर्मनि लिरनाय गैया बा ब्रह्म धर्म होननाय फोसावनाय गैया बे मात्र लिरनाय दङ धर्म माखौ बुङो बा ब्रह्म माखौ बुङो बेखौ लिरनाय दं खिन्थु ब्रह्म धर्म हिसाबै जेरावबो लिरनाय गैया मानसिफ्राबोनो 6टा बिजाबाव गासिबो दंजोबो बेहाय जेबो गैया मात्र बेहाय दङ स्वरुप स्थिति माने पुर्ण परब्रह्म स्वरुप स्थिति बे सान अखाफोरखौनो बुजायो गावस्रानो स्थिति दं गावस्रानो रुप दं गावसोरनो अरिजिनालिटि गावस्रानो दं बे हिसाबै जोंना पुर्ण आबुं ब्रह्म बे ब्रह्मआथ' जोंनाव बयनावबो दं बयनि जिउ सोलेरखौनो जिउखौनो ब्रह्म होननानै बुङो दा ब्रह्म टाइटेल लानायनि उनावसो जोंखौ दस्रा मानसिफ्रा बजबनानै लादों नङाबा जोंखौ मेस होननानै दा गुरुदेबखौबो एक समाव रुपसेयाव जखन थांदोंमोन बियो बर'नि कालसारखौ दिन्थिनो बे समाव महात्मा गान्धी फैनायनि आगोल बेखौ नुनानै हनै गुरुदेबा फैबाय होननानै बयबो दावराव दावसि जानानै गसंखांजोबदोंमोन दा उनाव मिथिबाय बे गुरुदेबसो थारमाने कालिचरण ब्रह्मसो बे महात्मा गान्धी नङा दा बेखायनो उनाव बेखौ मा होनखो मानसिफ्रा मेस गान्धी माने बर'नि गान्धी बा मेस गोदोथ' जोंखौ मेससो होनोमोन नालाय मेस गान्धी होननानै बे नामाकरन मोनदों आरो दा बेहायनो गुरुदेबनि जेनाखि आदर्श बे आदर्शखौ लानानै पर्बजराया सोलिगासिनो दङ आरो गुरुदेबनि जिनाखि आसार खान्थि नियम निति यज्ञनि निति जोंनि बिजय सिंह ब्रह्म जेनाखि ब्रह्मचारि बेनि लिरनाय गुरुदेबनि 1 नम्बर शिष्य होननानै जों जायखौ सानो बेनि लिरनाय जे सारनत्य क्रिया बेहाय जा दङ बिथोन दङ यज्ञनि खान्थिफोर दङ बेजोंनो जोङो पर्बजराया सोलियो आरो अरायबो सोलिबाय थागोन बेनि अनगायै जोंनि पर्बजराया दस्रा जेनाखि जेखि बिथोन जाया बा जेखि लेखायानो जाया बा जेखि खामानियानो जाया गुरुदेबनि नियम निति बा आसार कालसार बा गुरुदेब फोरोंनाय जेनाखि बिथोन बेनि बादै जोङो पर्बजराया 1 इन्सिबो लोरिया आरो जोंखौ रावबो लोरि होनो हानाय नङा दा जोङो सानजौफुनि जोङो गेवलाव मेंलाव जोङो मेनलि होदों अजित बर'आ डाइटनि प्रिन्सिपाल बे गसाइगाव कलेजनि बिएड कलेजनि प्रिन्सिपाल बियो ट्रास्टनिबो प्रेसिडेन्ट ब्रह्म धर्मनि ट्रास्टनि प्रेसिडेन्ट बे फैगोन 1 नम्बराव 2 नम्बराव फैगोन जोंना लेङाइ आफादगिरि जोंनि पर्बजरालायनो सेन्ट्रेलनि लेङाइ आफादगिरि सेन्ट्रेलनि लेङाइ आफादगिरिया जोंनावबो दं सासे निरन्जन ब्रह्म बे काजिगावनि बेबो दङ खिन्थु थेवब्लाबो जोङो फर्टेना सब खामानिखौनो सेन्ट्रेलनि खामानिखौ इनिसियेटिभ लायो हिसाबै बिथाङा फैनो नागिरनाय हिसाबै जों बेखौ लादों सेन्ट्रेलनि लेङाइ आफादगिरि बे फैगोन फर्टेन्द्र बेनिफ्राय माबा दंमोन हेमन्त दङ आफादगिरि बे फैगोन दुलाराय लाइमोन आफादनि बे फैगोन हेमन्त ब्रह्म बे फैगोन बिसोरखौनो फैनो नागिरनायखाय लिंदों ओमफ्राय सासे दं बर' समाजनि जेनाखि आफादगिरि मा नाम बेनुधर बसुमतारी बे फैखागोन ओमफ्राय जनिल दा फैगोन जोंनि पर्बजरा ओमफ्राय थिखायनि जनिल दा बे माबा बान्था मोनगिरिया साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बे फैगोन बेखौ बे बेनुधर ब्रह्मआ गावनो लाबोफागोन होननानै मैया बुंहरखादों ओमफ्राय बिसोर सानैया फैथारगोन होनदोंमोन बे खबरखौ आं लायाखै बेनि दायित्वखौ निरन्जन ब्रह्मआ लादों मोजां जादों बिराद मोजां जादों बाख्नायथाव आरोखि जों बाख्नायो बेखौ मैयाबो होनखादों आङो बेबायदिया जोंनाव जाफेराखै एसे लाक्जारियास एसे जोंनि हिसाबाव एसे लाक्जारियास जाहैदों एसे मोजाङानो जाहैदों डेक'रेटिभ जाहैदों बेखौ जों रोजा साबायखर बावो बिसिनि खाथिनि खालायनायखौ आरो माखासे जोंहा दुखु मोननांगौ बाथ्रा थाबाय जायनाखि जों चेयारमेन पार्टि दंमोन बे चेयारमेना जोंनि खामानि मावनायावनो ब्रह्म धर्मनि जेनाखि दानि बे खुंनाय